रखमनि रुटि जाखो बेलाय खामफ्लेजोबनाय दायो रखर ओरैनोबा आङो खामनाय बुस्थुफोरखौ जानो मोजां मोनथारा दाय माबा न'आव गोथाव गोथाव ना बेदर जानायफोरखौसो बेसेबा गोसो खांहरबायलै आङो माला मोनजाबावगोन जे बिमा बुरियाबो ना बेदर सानसेबो संना लाबोआ ना बेदर संना लाबोनायाथ' बादो मानसियानो फैनो नागिरा हालालै ना बेदर जानो लुबैसोबाय थानो हाथारला आङो गोथाव गोथाव अमा बेदर गोथाव गोथाव दाउला दाउ खासि गोथाव गोथाव बोरमा फान्था जानो लुबैथारबायलै उफाय गैया दे आरो बेफोरबायदि खाथिया खानाखौनो जानांसिगोन फाफि उदै जायालासिनोबो थानो हाया बे जाबोरफोरखौनो सोना लानांसिगोन फाफि उदैनि थाखाय गोथाव जाथाराखैलै खामसाव मोनामजोबदोंलै दालियावबो जेबो गैया संख्रिनि अनगा थावबो गैया मस्लाबो गैया पियासबो गैया संख्रियाबोसो मोजाङै नांबावाखै रगरा दालिफोरखौथ' एसे मोजाङै संनो हागौ माबा नाव सलायनो हानाय बायदि सङो बेनिफ्राय आरो थावबो गैया मस्लाबो गैया बानलुबो गैया दाय रखरा खेबसेल' गनो हो आंखौ जेलनिफ्राय जेलखौथ' सावना गालांगोनानो बेनिफ्राय जायबा मानसिफोरा आंखौ जेल जाहोदोंना थुख्रा थुख्रि पिस पिस खालायजोबगोन रखरा ओमफ्राय कुत्त'खौ कौवौखौ खिलांगाबोन सोरखौ बांगाल लानाय बायसि मोनदों गोबोरखिसो आङो गोबोरखि मेहुदन गोबोरखि दाय रखरा सोर नोम्फा खर'फोराथ' बेफोरबायदि रुटि सावो बेफोरबायदि दालि सङोलै इनिसोसै आंखौ संनो होना आंसो बांसिन गोथावै संनो रोंगोन खोना फद गैयानो रुटि सावनो फैयो दालि बनायनो फैयो फद गैया बावलाय टिल्लु गल्ला दासो माथो ओरैनो गामियाव फैदोंद' आङो ओमफ्राय नोंलाय अबाव थांनो नागिरदों आदा आङो गामिजा थांनि र' नै जोंहा माइ हानो जाबायना माइ हानो थाखाय आङो खामला नागिरबाय थादों मोननायानो थाङाखै रावखौबो नंगौ नामा औ नङाबा आदा आंबो हागोन दे ओरैनोसो थाबाय थादों आङो नोङो हानो हागोन ना औ हागोन आदा मानो हाया जानो अखालिबाबो आं हादोंथ' नंगौ दे होमबा हानो हागोन दे माइयाबो बारा गैखायाना 2 बिगाल'सो नंगौ नामा दे हानो हागोन दे आदा आंनो हागोन ओमफ्राय नोङो हारसिं हागोन ना आं हारसिं नङा दे आं आब'मोनखौबो लोगो लाफागोन बिसोरबो हायोना आगोलनिफ्रायनो हाखायो रोंगौ बिसोरबो नोंस्रा मालाय आब'मोना मावथिथार न' जोंहानिफोरासो बेसेबा बादुलिथार माइ हानो बिसोरो ओंखाम बोथिसेखौनो संना जाया लाफाथि आब'आथ' बांसिनसो बादुलि पुचुक नानियालाय एसे एला मावो मावनाया जोंहा आब'मोनालाय मावो र' मावनाया मावाबाबो जाया नङाबा सोर जाहोनो नोंसा मालाय मावाबाबो मोनजायो नोंसा आइबो दोङो आफाबो दङ नंगौ दे होमबा दा नोङो बेलेग खामलाफोरखौ बुंबावनांला जोंफोरनो हागोन दे होमबा गाबोन नङाबा समफोर हानो होगोन
आङो खिन्थाहैगोन दे हाखालि। दे जागोन दे आदा। दाथ' होनबा थांसै आङो। दे। जोंफोर जुदि बिगानै माइ हायो होमबालाय माथो आमदानि माइ मोनगोनलै। बिगासे हाबादे मननैनि बारा मोनखायो खोना। दे मननै हमना लाबायानो दे। जोंफोर मनब्रै मोनगोन माथो। मानसिफोरा जोंफोरखौ रोङा होननानै हानो होनो नागिरा, नाथाय जोंफोरबो रोंगौथ'। आब'मोननो खिन्थाहैनि र', बेसेबा मोजां मोनखागोन बिसोरो। बा न'नि माइरं मोनजागोन होनबाना जोंफोरो। न'नि माइरंखौ जा गोथाव मोनखायो आङो। संख्रिजोंबाबो जानो हायो आङो न'नि माइरंखौ। जा गोथाव मोनखायो आरो बुंनोनो नाङा। गासैबो मोनजोब्बाय र' ओंखाम ओंख्रि। ओंखामखौ दिनै कुकारावनो संबाय दे, बिबो अराव। थिगसे फुनांसिगोन दा। आब'लै। मायो मा जादो? आब' मेगनाव मायबा हाबबायलै, बख'नोनो हायाखै, देलै बख'ना होनाय। बोरै हाबनो मोनखो? देलै माखारै नायनाय। गबाय दे आब' गैला। गबायबो, दे मोजाङानो जाबाय दे। ओंखाम जानोसै ना? ओंखाम मोनबाय? जानोसै दे, उखैबाय आंखौ। आंबो जानोसै, आंखौबो उखैबाय। दिल्लुआलाय? गैया, बे देवानिया गामिजासो थांदोंमोन। है, ओंखाम जानो जानायाव आरो महा थांबावदो बियो? आब'मोन। फैबाय? आब'मोनना ओंखाम जानो जाबाय, नों अबाव थांबाय थायो हा? बेफोरखौ बादे र'। माबा आब', गल्ला आदाया माइ हानो थाखाय खामला नागिरबाय थादोंमोनसो, रावखौबो मोनाखैनो। ओमफ्राय आं हागोन होनना बुंदों। हागोन दे जोंनिया। हागोन दे। माबा खै बिगा हानो होगोननो? बारा नङा, बिघानैल'। दे जागोन दे, हागोन। माला थांनांगौनो हानो? गाबोन नङाबा समफोर हागोननो, लिंफैगोन दे गल्ला आदाया। माबा बिगासेयाव बेसां होगोनबा, खै मन खरै? मिन्थिया। मननै मोनबाबो जागोन दे। न' आब', मननैबाबो जोंहा बिगानैयाव मनब्रै मोनखागोन माथो। बा गोथाव न'नि माइरं मोनजागोन होनबाना जोंफोरो। आं न'नि माइरं जानो बेसेबा गोथाव मोनखायो, संख्रिजोंबाबो जानो हायो। आंबो आरो। आंबो बेसेबा गोथाव मोनो। मोनजासिगोन होनबा एबारो। दिल्लु, जोंहा दा बारियाव हा जावफ्लेगोन दे। भेन्दिया, लाइ लाफा, पियास उनु गायगोन एसे। दायो जावगोन र' आब'। जोंहाथ' बरावबो हा गैला। बे बारियाव एसे दङ दख्लासे, बेखिनियानो आरो। मैगंफोर फोबालाय न'आव जानो आन्था मोनगोन आरो। बेसेबां जागोनबा? खथासे, आधा खथाबो जानाय नङा खोना। अबाव जानोखाय आधा खथाबो जाया, आधा खथानि आधा खथासो जागोन खोना। दे मोस्रोन, दैफोरा सेरदो, ओंखाम खुरनोसै आङो। दे ओंखाम खुरदो, उखैबाय आंखौबो।
बिबार नोङो आंनि जागोन ना जाया आं मिथिया नाथाय बिबारिखौ आङो नोंनि मालाबाबो जानो होआ ओरैबायदि खायदा बोराय बाहायगोन आङो बिबारिया जेबो बाथ्राखौनो मोननाय नङा बदला लागोन आं नोंखौ बिबारि नोङो आंखौ जेसेबां फस्टा होदोंना नोङो बेनिसाय 10 गुन बारा फस्टासिनगोन बिबारि मोनसे खायदा बाहायनि र' बिबारि लाहानियाव थांनि र' ओमफ्राय मिसाखौनो बिखौ निमाहा बिग्रोगोन दाख्लैनि थाखाय आंखौ निमाहा दे बिबारि बिनानाव होनलायगोन आरो सिगाङावनो आदारखौ जाना लाग्रोनि र' उसके बाद बिबारि लाहानियाव निमाहा बिफ्लानो थांसै नामा